आं गिबियावनो बर'नि माहारियारि फोरबो आंगो फोरबो रंजालि बैसागु आरो बे रंजालि बैसागुनि बयनोबो आं गेदेमा बिथांमोननो आंनि खुलुमनाय आरो उन्दैफोरनो आंनि मोजां मोननायखौ बावहरबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बाथ्राखौ जों सानफ्रोमबो गोथौयै फोथायो जे मोनसे हारिया बुहुमाव आबुं माहारि महरै जुदि स्वीकृति मोननांगौब्ला रिकगनाइज मोननांगौब्ला थांना थानांगौब्ला बिनि राव बिनि बिजों बिनि थुनलाइ आरो बिनि हारिमु बे अरायबो जौगानांगोन थांना थानांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखियैनो बर'फ्रा मोनसे जौगा हारिमु दङ। बिनि गेजेराव जोंनि जायफोर फोरबोफोर दङ बर'फ्रा जायखौ गोदो गोदायनिफ्राय जों फालिबोदों बिनि गेजेराव जोंनि बयनिख्रुइ मुंख'जाथाव मोनसे फोरबो बेनो जाबाय रंजालि बैसागु फोरबो। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माहारियारि आंगो फोरबो महरै जों फोसावनानै गासै जोंनि जिल्ला 33 जिल्ला आफाद दङ, 229 जोंनि दखरा आफादफोर दङ, 8टा इउनिभारसिटि दङ जोंहा आरो 2000नि बांसिन जोंहा इउनिट एबसु दालाइसा आफादफोर दङ। बैसागो बोथोरखौ बयबो जोंनि जिल्ला आफाद दखरा आफाद इउनिट आफादफोरा गाजा गोमजायै फालियो। मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंलांदों जे बर' हारिखौ गेरेमसा माहारि महर दाफुंनो थाखाय बिथाङा मोनसे सिमां नुलांदोंमोन आरो बिथांनि सिमाङा आद्रा जाबाय। बिथाङा अबथिरायै रुंसारि जाबाय। दा बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथां महर होनो थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जेफोर फोरबोफोर दङ जायफोरखौ गोदो गोदायनिफ्राय जों फालियो बेखौ जोङो मोगथां महराव जाफुंनो थाखाय जोङो रंजालि बैसागुखौ जों फालिबोदों। आं सानो बे गोदान बोसोर रंजालि बैसागोआ बयनिबो गोसोआव जायफोरनि गोसोआव आद्रा सिमां दङ बे आद्रा सिमाङा मोगथां महर जाफुंगोन आरो रंजालि बैसागो फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन माहारि रायजो जानाय बे आसामाव बयबो मोनसे सुखुयै गोजोनै मोनसे रायजो जानो हागोन बेखौ जों फोथायो। बर' होननानै बुङोब्ला धोरोमाव गुबुन गुबुन धोरोमफ्राव हाबसननानै दंसोयो। माखासे जों दिनैनि बे गोथार बुब्लियाव ओंखारबोनायखौ दा बिथांमोननिसिम आं सानो रंजालि बैसागो जाबाय मोनसे बोथोरनि फोरबो। बेवहाय धोरोमजों जेबो लोब्बा गैया। ओंखायनो जों बर' हिसाबै थांना थानांगौब्ला जोंनि जायफोर फोरबोफोर दङ जायफोरखौ जोङो फोथायबोदों फोथायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि फैयो। बेखायनो धोरोमखौ ज्राब ज्रुब गारनानै आं बर' जों बर' होननानै जोंनि जायफोरजों गोदो गोदायनि जों सिबिबोदों बेखौ बयबो सिबिनांगोन जों फोलानांगोन आरो बर' हारिखौ जोङो जौगा माहारि महरै जों दाफुंनांगोन। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाल' हाया, बर' थुनलाइयाल' हाया, साफ्रोमबो बर'फ्रानो बे आंनि हारिनि फोरबो बेखौ फोसाबनाया बेखौ फालिनाया बेखौ फोथांनाया बयनिबो बिबानानो जों ओंखारबोनांगोन। अब्लानो बर' हारिया मोनसे बुहुमाव आबुं हारि महरै जों थांना थागोन बेखौ जों फोथायो। बिटिआर सरकारा गोबां आगजुफोरखौ दिनै दामजुफोरखौ बर'नि जानाय लोंनायफोरखौ दिनै GI टेग खालामनानै आरो माखासे फैबावनो दं। दा बे समाव बर' हारिनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा GI टेग जिअग्राफिकेल इन्डिकेसन बे भारतनि बेवहाय बर'नि मोनद' जोंनि जायफोर दोरोङारि आरो जोंनि हारिमुवारि जेफोर दामनाय आगजुफोर दङ मोनद' जोंनि दामनाय आगजु आरो बर'फ्रा जायखौ गोदो गोदायनिफ्राय जों गानबोदों 9 जोंनि गाननाय जोमनाय आरो बर' हारिफ्रा गोदोनिफ्राय जायखौ जों जाबोदों लोंबोदों 3 जोंनि मैगं गासै 13मा भारतनि GI टेग जिअग्राफिकेल इन्डिकेसनाव रेजिस्टार खालामजाबाय। बेयो बर' हारिनि हारिमुवारि दोरोङारि गाननाय जोमनाय जानाय मुवा दामनाय होननानै जोङो मोनसे सिक्रेटि मोनबाय। बेखौ गुबुन हारिया जोंनि बर' हारिनिफ्राय जोंनिफ्राय लांनो हाला। बेनि थाखाय जाय गेदेमा बिथांमोना बेखौ मावफुंनायाव बिथांमोना सान हर खस्थ' खालामबाय। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय। आरो जों खोनादों आरोबाव 9 जोंनि बर'नि दोरोङारि आरो हारिमुवारि मुवा बेसादफोरा 8टा मुवा बेसादफ्रा GI टेग मोननो थांगासिनो दङ। गासै जोंहा 21 आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों गोदोनिफ्रायनो जोङो सानबोदोंमोन जे जोंनि जायफोर गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबौ आबैमोना गानबोदों मोसाबोदों बेखौ जों बर'नि होननानै जोङो मोनसे लाखिनो हायो नामा आरो फैयै फैयै दिनै बियो मोगथां महराव जाफुंमोनबाय। आरो बेयो बर' हारिया जे मोनसे आबुं माहारि महरै जानो थांगासिनो दङ बे मोनसे गोथां फोरमान जाबाय होननानै जोङो फोथायो आरो बर' हारिनि थाखाय बे मोजां खौरां होननानै जों दुलाराय बर' फरायसाफ्रा अरायबो जों फोथायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा गामसा गोथां गाननानै जों जेरावबो बाहागो लागोन आरो बे लेखायैनो जोंनि जिल्ला आफाद दखरा आफाद आरो जोंनि
इउनिट फोरबो आफादफ्रा गोदान बोसोर माहारियारि फोरबोखौ जों फालिबाय थादों आरो गोजोनथाव बाथ्राखौ जास्ट फोरमायनो नागिरदों देग्लाय जाय गामसाखौ जों दिनै गानदों गोथां गोथां जोङो बे गानदों रंजालि बयबो बैसागु आरो जायफोर गोमो जों गोमो फालिदों दख'ना गानदों आरो बिनि इन्डियानि थांखियानो GI जाहैबाय जिअग्राफिकेल जोंनि जिथु इन्डिकेसना हारिमु जोंनि बर'नि मोनद' आरो जि जोंनि मोनसे गानग्रा आंगो जोमग्रा फोरबो मोनब्रै रंजालि जोंनि बैसागु बेखौ गोजोरै लाखिलांनायनि थांखिजों मोनद' जोंनि जोङो दामग्रा देग्रा दुलाराय बर' मोनब्रै फरायसा जोंनि आफादा गानग्रा जोमग्रा आरो बे मोनथाम जोंनि जानाय लोंनाय रंजालि बैसागु फोरबोखौ गासै जों मोन फालिबोनाय जिथामखौ जादों गोदान बोसोरखौ बर' जों हारिनि बरायबोबाय होननानै थानाय जादों बिथांमोना दाखालि जोङो आरो सिनायथि होबाय लोगोसेनो आरो आं सानो जोंनि जिथु बेखौ गामि लानानैनो फैबाय गांखनाव थानाय खना समफ्राव खनला थानाय गामि गांखनफोराव जों दुलाराय मोनसे बर' माहारियानो जोंनि रंजानायनि बर'नि आंगो मोनसे माहारियारि हारिमुवारि फोरबोखौ रंजानायनि मोनसे फालिनानै प्रथा बर' मोनसे हारिखौ सोलिबोबाय बुहुमाव थादों बै आबुं हारिमुवारि महरै रंजाथाइखौ जोङो जाफुंनायाव मोनसे बयबो मदद होगोन आब्रुथिजों आरो जोबथारनायाव प्रिजार्भ आं खालामना दोननायनि बयनिबो थांखिजों दुलाराय बर' जोंनि फरायसा जिखिनि आफादनि जानानै गाननाय जोमनाय दामनाय देग्लायनि देनाय बेफोर रंजालि गासैखौबो बैसागुआ लानानै दिनै बयनिबो बर' गोसोआव लाखुमानाय जि हारिनि आद्रा सिमां बे साफ्रोमबो मोगथां महराव फिसाफ्रा जागोन आरो खना खनला थानाय बे साफ्रोमबो रंजालि फिसाफ्रा बैसागु दिनै फोरबो बे रंजालि फालिनायनि बैसागु गेजेरजोंनो फोरबोनि जोंनि समाव गेजेराव जों गोजोन रंजायो खौसेथि आरो बे दावगानाया लाबोगोन रंजानायखौनो बे मोनसे मिजिंजोंनो फिन आब्रुथिजों खनसेबाव आङो जोङो दुलाराय दिन्थिसारलांनाय बर' फरायसा आरो बेखौ आफादनिफ्राय जोङो दिनैनि बे दोनथुमलांनायनि हाबाफारियाव थांखिजों बाहागो दुलाराय लानो बर' हानाय फरायसा आफादा साफ्रोमखौबो आङो दिनै बे बाहागो लानायनि थाखाय रंजालि आङो बैसागु उदालगुरि फोरबोखौ जिल्ला जों दुलाराय बर' फालिबोबाय फरायसा थानाय आफादनि जादों जानानै आरो बिनिनो साबायखर मोनसे बावबाय आरो फैबाय थानाय समफ्रावबो बर'नि गुड माहारि साइन आंगो फोरबोखौ बेनिनो मोनसे गुड बयबो साइन हिसाबै फालिनानै जों बुंनांगोन बर' हारिखौ देग्लाय बोसोराव बुहुमाव जोङो जि गेरेमसा माहारि दामग्रा दानायाव बयबो मदद आगजुफोरखौ होगोन होननानै लानानै जोङो बयखौबो बे खनसेबा खावलायनानै मोसानाय मुसुरनाय आंनि जों जि खालामो उइस बावनाय जि अराय गानग्राय मिजिंथि बेखौ एसेनो जोमनायखौ जोङो फोजोबबाय गाननानै गोजोन्थों जोमनानै खुलुमबाय मोसायो रंजायो बे रंजालि बैसागु बैसागुनि फोरबोनि समाव हामलायथि बा बिबुंथि जिखुनु लाखिनाय रंजानाय समाव दुलाराय बर' जोङो फरायसा गानो जोमो आफादनि लोगो बेफोर गाहाय गासै नेहाथारि आगजुफ्रा सार दिनेश गाननाय ब्रह्म जोमनाय सार बिथांनिसिम आइटेमफ्रा दिनै साबायखर जि आइ जासिबाय टेक मोननानै जोङो बेबायदिनो बर'नि होननानै मोनसे दिनैनि आइडेन्टिटि हाबाफारियाव मोनबाय जायखौ मोसानाय दिनै आरो गेदेमा थांनाय आलासिफोरनि समफोराव बिबुंथि जोङो लाखिनाय माने हाबाफारिखौ सोरबा बेबायदि लांबाय खावनानै थागोन आरो लांसि मेथाइ लांसि खनगिरि बिथांमोनाबो दंफैयो गोमासिगोनदां मेथाइखौ सोरबाया होगोन गानोब्लानो दानिया बेखौ मोसानानै बिसोरसो दिन्थिफुंगोन लांसिगोनदां टंला दख'रा सोरबाया एक्सुलि दामोब्लानो मोसाग्रा हानजा बेखौ बिसोरसो बिथांमोननि खावनानै लांसिगोनदां दैदेनगिरिखौ बेबायदि बरायनो मोनसे थाखाय गिलुं खावलायहरबाय गिलुं बालुं बेबायदि थासारिजों जों फैबाय थादोंमोन टंला दख'रा नाथाय दुलाराय बर' जोंनि फरायसा गासै आफादनि दामनाय मोसाग्रा देनाय हानजा आगजु बिथांमोना जोंनि मोसानानै गाननाय दिन्थिफुंगोन जोमनाय आरो बिथांमोननि जोंनि जानाय लोंनाय दैदेनगिरिखौ किसुमान गांसे मान आइटेमफोरा दिनै फालिजों बरायना लानो जि थाखाय आइ टेक खावलायबाय मोननानै बियो बर'नि थाखाय सिकिउर जाबाय बे जोंनि थाखाय खोब गोग्गानाय रंजानाय आरो बिनिखायनो देग्लायनि जिथु रंजालि बैसागुनि जोंनि रंजानाय बियो थांनाय समफोरनिख्रुइबो बांसिन मोनसे माने उत्साहजों बांसिन माने रंजानायजों जों फालिनाय जादों आरो बेयो जोंनि थाखाय खोब माने गोग्गानाय फैबाय थानाय समाव जोंनि मोनफ्रोमबो आइटेमफोरखौ जोंनि गासैखौबो जेरै जायफोरखौनोखि जोङो बर'फ्रा गावनि होननानै लानानै जोङो दिनैसिमहालागै थांनानै दङ बेफोर गासै आइटेमफोरखौ जोङो गावनि होनना सिकिउर खालामलांनो हायो बेखौनो जोङो माने मिजिंथिनानै जों आवगायलांबाय थादों। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।